তো সানাই না তো বংনি সারি হয় কিন্তু যে ইনসিডেন্ট নং মানি আবো তো বেলাইকে হামলে আইছি এই সুংরো ফাই সাইমা ফাইকা যে আমো হাই যে সামুসিত্রা খাইনা রক বংনি পুলিশनि बिसिंगो फनो बरनो ताव बरक सस्पेंस खाइजाक ओमफ्राय खोनासोनायनि बिसिंगो बरक पुलिस रिमान्ड थुनायनि सायाव ओमफ्राय ताबो जे थांनाय बरनो जों किफिल तो तुइमालिया हाइपानो ताबो जे बिनि फेमिलिनो चलना बागै ताम नां तंबंनि आबरक बेबाग नसु सालायका ओमफ्राय बबो सुनो एनसुर रिखा जे खलाय रिनाय ताबोनि जे सुंतिनि आरो थांनाय पक सामानि साइमाखा जे बंनि जे थुइनायनि बं संसार लोन छिमिसि कायथामना दं बंधन एरपरे एसएसजी ঠিক আছে সাথী ओमफ्राय बंनि अल लोन छिमिसि बंनि प्राय मासो 10 থেকে 12,000 रां बायो ओमफ्राय आबो तो बरक बाहायके सुनाय ते आबन बादे बरक सानानि आबरक फन करि ओमफ्राय तिनै र फाइ एसडीपी कक साइ मोटामुटी जों गाहाम न डिसकास खालायगा ओमफ्राय बसाव जे गभर्नमेन्ट हयते दाक्तिन एकदम इमिडिएट न बनो कायसा जब रिवि रिनाय हिनाय बिनि फेमिलि चलना बागै ओमफ्राय जों तेबो कक राखाय साका जों खोनामानि के तामहिन जे ओ जे ताबो कामो हाय जे खलाय दंजानाय रक जेरो जे अदिनो उसी ते सब इंस्पेक्टर ते राजकुमार बरक माने गोबां मा तरफ থেকে बा बेंक থেকে माने जे ताकबुनि जे थिनेन फेमिलि रंनो केस उइथड्र खायनान बागे आम हागे ट्राय खायदो होनै गेसुं बाइक थां थं थंगाय साका आम हाय जदि गतना हागाय जों मन बाजान बरक थाना सबाय रिनायसि उसन गाय सुं गेरो सिरि खुबलेना आम हाय जतना जदि थाखाय जों थाना सबाय बखक बेरिनाय अकक गुनो आं बाय थां थाका जाय आबनो ताबुक सिनेरनि सिनि वाइटिं वारियास दङ दिब्लाबि वारियास दङ बरक आपडेट नाय दंथुन बं आ जागाव नगो थांगै बरक तो जे थिनेनि परिबारक बरक तो आसुक सिया बंनो रांखिसा मिसारि ओइ थक बन मानो आबो हायके जों तिनि साइक्लां खासिनि वारियास न बरक सालावसे थांगै आपडेट नानाय बंनो के फायाति रांनि लुबदा फुनुपाय केस रसाय दाना फाय आमो हायरक जदि साकाय डाइरेक्ट जों बरक बाय कन्ट्राक्ट खादिनो साइक्लां जाक जदि आमो हाय बरक जदि फाय मानजाक फायकाय सिनिकाय जों बंनो बरे हायरि हायसि बंनो जों हायरि हायसि आइनो जे तंमानि जों आबोनो खालायनाय गेसो आरबोनो जों जे थिनेन बागै जों दुख नांगोनो जों बो जुथि थांगा जों बनो ते किफिल तुइमालिया आबोनो जों बेलाय खा खामायसि ते आबोनो जों सानामु जोंगो जोंनादि आमो हायके जदि जों आथानिसि जों संगा कमुंगि जों मतिप्रा रायजोआव जों आमो हाय जदि जों टक थालाय चिन बिसिङो जों बोथालाय तो हागाय आबरक बेलायके चाहेसि आमो हायरंनो जों मा मोथागनाय जों आबो मोथांनान ट्राय मा खायनाय जों आबो हायरक जदि उङै तो हागाय जों पाल बासावै जों आबो हायरंनो मा का सुनायसि बतिनि राबा दा खय टंका राबा सिट दा खय टंका स्केप दा खय टंका आबो कुनै हायसि आबो माजारायनाय साबा आबो आइन कानुन दङ बरक सिरिनाय ब दिसेन खानाय साबा राजमा दिसेन खानाय साबा दिनै न थानाव फाय ओ जे उसी बु फायका साब इंस्पेक्टर बु फायका बरकले साबा बुना सीसी कैमेरा फुटेज दङ जों रेहाय रिहायसि ठीक मतो जास्टिस मायाखाय जों तिप्रा सारक जों पुना पार्टी नंगै फायतिनि जों तिप्रा सानंगै खानांगै फायो जों रेहाय रेगला खायसि बंनो आसुनो बेलाय बेलाय हामबाय all media friends rok no tini jong tini aku badal no buthe motoi jong bini sport ot thang family be malai ha family be kausa ha bini sarai khrok thom tongo tai mam pha tongo bura buri most family komjor ekdom gorib mayo mapchani maikroi tongni nukroi nukhase nukhong sin Tipra saro bini bihi wanaja basa tinjono bhaike kusenai তাই সেলফ হেল্প গ্রুপ বন্ধন জেলামানি ভাইকেরিনাय बेलाय वनाजा नखंनि पिलार कायसा क्लायथां आंका नखं हायनो क्लायथां अबनो तुइ जोंकक साका ता थानाव फायका जोंकक साका एसडीपी सारबाय ताय जे बादलनो बुई रांमा हारिरिनाय ओ बुनाय नो कल्प्रिट नो सास्तिरिना बगै बरो 5 जन सस्पेंड खा एसपीयू 3 जन ताई सब इंस्पेक्टर खरकसा ताई कांस्टेबल खरकसा बरो सीसीटीवी फुटेज दङ 24 घंटा हर साल सीसीटीवी चलिमा दङ थानाव अब सीसीटीवी फुटेज जाते सिस्टेमेटिक नहारै आइन मत तदन्त नांथों जों सालायथा ताई बिनि फेमिलियाव जेटा क्षतिपूरण बरक मासानि
रां मानो जों पाइमाया रां बाय तफानो ताबुक जे फेमिली बाहायखौ चलि थानाय आबो ग्राउन्ड गभर्नमेन्टनि अंगै रिनानि चाइ तंनानि बागै जों कक्साका आबो फोराव नायनो हिंसावो नायासाक जों चाइ तवै तंनाय जों वाइटिएफ टिडब्लिउएफ जों जत दङ बरक मान माया जों आबो खुरुमै तंनाय जेन मानथाय माना उंथुं तारातारि जों आबो गभर्नमेन्टनो रिक्वेस्ट खायो जे कालप्रिट राव जाते नेक्स्ट टाइम मो ओमो हाय जाते कुनो थानाव तांथुं जों आबो नायो चिनि टिप्रा साबाय ल एन्ड अर्डार तंगो सिककनि बागै साजातामो मार्डार केस बागै साजातामो बराव रिनाय जों पाब्लिक रिनानि कुनो उककुरै नों पुलिस हिंफानो बनो कुनो साजारि माया आइन से रिनाय नों पुलिस नै बुनानि कुनो अधिकार कुरै शिक्षक हनै कखनाया हनै कुनो कोडो जे थानाव बुनानि अधिकार सिकुरै आइन सिकुरै अब बागै जे याक्ति सै बुनाय अफिसार राव बरनो साजामान नांथुंनि जों रिक्वेस्ट खायो बरं बाथाहामखाय तदन्त नांथुं आबनो जों कखना जोंबो हाइले आसुगै तंनिया चिन टिडब्लिउएफ फरांकारा कति सानाय जों जत पाल आबनो जों परबाय कक्सा इसनो सामनाय हामबाय सिनि जत मिडिया ताखुक संनो बेलेनो दुखुनि बिसिङै जों दिनै अर फाइस पाइजा सिनि कालादे पावो सिनि थै थांजानाय सिनि बरम गोनां ताखुक बादल त्रिपुरा बिन दुखुङो जों फाइस पाइजा नायदि जों सब समयनो नायो सिनि त्रिपुरा सरक जास्टिस मानानि बागै बाट दिस इज रियली भेरी अनफर्चुनेट ताबुक जेव काहिनी जे जोंर फाइखना माका ताबुक जत त्रिपुरा हास्ते गोनाङै लिलाक जा जों जेव काहिनी हाके बुनिसै बेलायनो सलिया बुइनो जे ल एन्ड अर्डर मेंटेन खायनाय जे ल एन्ड अर्डर तंनाय जे पुलिस जाय र एक्रॉस द वर्ल्ड सिनि सारा विश्व पुलिस रक से जत ल एन्ड अर्डर मेंटेन खायनाय र दिनि सिङावनो प्रमाण मांखा जे त्रिपुरावो ल एन्ड अर्डर तिप्रासानि थानि कुनु कुरै आबनि बयनो सोंनुखा मनु बाजार सिनि तिप्रासा ताकुक सिनि थै थांजानाय बादल त्रिपुरा लकाबो दावै बुजाखा तकजाखा बोथार जाखा ताबुक बिनि नुखुंगो जराय चिकन चिकन माक थाम दङ हायसे सालब्रुम ब्रुम ब आजिया हके बस मासा न नुखना आनि कुलगो बिनि नक बेलायनो कंडिशन हामिया आबनि बयनो सनायदि जों तिप्रासारक जे फरपानो जों जास्टिस नि बागै थिरि खगलायो सिनि गोबांमा मिडियाव तङै सिनि तिप्रासारक बाहायनो बुचियावैनो गोबांमा हायनो उल्टा पुल्टा कमेन्ट रना सिमि चुगलायो किन्तु ग्राउन्ड लेभेल फायै तिप्रासानि कक्सानो बागै जतन जिरो हायसे पलिटिकल एटलिस्ट अजाराव राजनीति फायदा नानै बागै सिङाव फाया जों तिप्रा मथा वाइटिएफ टिडब्लिउएफ टिआइएसएफ तिप्रासानि कक्साय फायो आबन बायनो तिप्रासार जेकुनो दुखु बिरमा नंफ्रु जों तिप्रासानि जों सामो जों बाजाव हायसे जेफ्रो जसमा नों तंथों ब त्रिपुरा दाङै तंग रियां दां तंग जमातिया दां तंग कलय दां तंग मुरासिं दां तंग जों आबो नाया जों नायो तिप्रासा बंश तिप्रासा जेफोरखनो जों अ हाव कप्लायनि तङै जों जास्टिस माने जों आबो नायो हायसे दिनै आं मिडियानि बसकाङो जों प्रुफ खायनाय सानानि मुचुंगो जों जे सिरि थै थांनाय बादल त्रिपुरा सक्सेसक इंट्रोगेशन इन्वेस्टिगेट खायै बनो जास्टिस रुबै बिनि नगनु खुंगो गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा चुबानानि इंथों कारण बिनि बसामाक थाम बरि जतन करताम इवन तेबो खादुनानि को बिनि सरे रक ताबु क्लास 6 7 8 पढितं ताबु पॉइंट रेशन कार्ड बुमुं कायाखो डिस्क्रिमिनेशन तिप्रासारनो तयै आबो संकुनो दिरमन सयज खेगला आबन मैन आं सानानि मुचुंगो त्रिपुरा हास्तेनि जत तिप्रासार नों बीजेपी दाखाय सीपीएम दाखाय कांग्रेस दाखाय आनिनि पार्टी आबनिनि सारा बसया हासि फियाबा निनि दफा तिप्रासांका साब्रुमब्रुम निनि लगियो तंनाय अ तिप्रासा मथांजाना बगै तिप्रासा लगिरदि आं आबन कयनानि मुचुंगो हाइनो एरें नों ताबुक अरसिनि बरक बनो ताबु राबर स्क्रैप खगोनि बुइ बथाजाने आबो कोनो दिन ल कक्साया सिकंनि जुदिनो बजुदिनो खंगानि बजुदिनो हंके कोर्ट तंगो हाई कोर्ट तंगो कोर्ट तलाङै बनो ताम साजारने आबो बस देसक केनायसि किन्तु बिंग ए पुलिस सब इंस्पेक्टर सिनि प्रेमजीत दास ब बाहिके आरो बुइमान खाबो बाहिके आरो रोड बाय बुइमान खा पुलिस अंग बिनि लकाबो तलाङै बाहिके पुलिस कांस्टेबल बनो रोड बाय बुइमान खा बाहिके बनो काचरे मांखा ब टेररिस्ट याबले ब उग्रवादी ब बलंबर याबले ब साधारणत हयते बिनि नगो चुगेन बाय ब राबर स्क्रिप्ट खंनानि पान नांखाना आसु बाय बनो हाके बुइ बथानानि आबो कोनो दिने सयज खायमिया आं सानानि मुचुंगो सिनि तिप्रासार न बाहायनो ता पगदि सिनि थै थांजानाय बिश्वजित देवरमा पानी सगर
bun sui tok hake bothar jangmani aboni tabo sung justice maniako thangnayo bahaino raima beliwo sini thwithangnai takuk parmeshwar riang bini tabo justice mayako bono bothanero tabo khula am guri wei durga puja enjoy khai chuak nu chuak sikre nungai tabo guri tongaisi abon bainang tini joto koinai chini joto kala depani chini joto bororongno sung thanchama tongna haisi abon baini bubagra sungna sawo thancha tongdi thancha salcha sung kaplaing nai o thancha bai sung jotono jawab kanai norok jotono tini oro bachamana rono bang koinai sung buskango oboni jawab sung jotono lainai rak khayei o je bono bothano no majra mar nai ang tini media buskangte ang kobona musungo hambai